हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ GS बिजिरल' बरायबाय। दिनै जोङो सावरायनि इमारजेन्सि रेसपन्स सिस्टेमनि सोमोन्दै। बे इमारजेन्सि रेसपन्स सिस्टेमा जाहैबाय मोनसे एप एबा एप्लिकेशन जायखौ जोङो मबाइलाव डाउनल'ड खालामनानै नायनो हायो। बे एप्लिकेशना गभर्नमेन्ट एबा आसाम सरकारजोंनो लन्च खालामजानाय। बे एप्लिकेशनखौ सरकारानो मानो दिहुननांगौ गोनां जाखो? बे एप्लिकेशननि थ्रुयै जोङो मा मोनगोन? दायो जोङो बे भिडिअनि गेजेरजों जोङो सावरायनि। जोंहा माब्लाबा समावहाय जाथायफोर जायो। जाय जाथायनि थाखायनो जोंनो पुलिस, मिलिटारि एबा मेडिकेल डिपार्टमेन्ट एबा फरेस्ट डिपार्टमेन्टफोरखौ नांगौ जायो। बै समावहाय जोङो बे एपखौ बाहायनानै, बे इमारजेन्सि रेसपन्स सिस्टेमनि बे एपखौ बाहायनानै जोङो बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हायो। बिथांमोनखौ जोङो ओरैनो दायो कन्टेक्ट खालामनो हाया नामा? जोङो दायो कन्टेक्ट खालामनो हायो। नाथाय बिथांमोननि नाम्बारफोरा गुबुन जायो। इमेलफोर होयो, गोबां जोङो कालेक्ट खालामनांगौ जायो। एबा जोङो मालाबा मेडिकेल डिपार्टमेन्टखौ 108आव कल खालामो, नाथाय जोङो मालाबा पुलिसखौ नांगौबाबो बेयावनो कल खालामफ्लाङो। फरेस्टखौ कन्टेक्ट खालामनोबा जों मा नाम्बाराव कन्टेक्ट खालामनांगौ जोंथ' मिथिया। बिनि थाखायनो बे इमारजेन्सि रेसपन्स सिस्टेम बे एपखौ लन्च खालामदों आसाम गभर्नमेन्टआ। जोंहा माब्लाबा ओरैबायदि जाथाय जाब्रबो, जेरै मार्डार एबा माब्लाबा जोंहा मैदेरफोरजों गाख्रेबजानाय बहाबा, बेबायदि जोंहा माखासे घटनाफोर जायो। दा बैफोर घटनायावहाय जोङो जुदि बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामाबा जानो हागौ जोङो सरकारनिबो अनसुंथाइ मोननो हागौ एबा रेकर्डबो थाहैयो सरकारनावहाय। दायो बै एपखौ सालायनो एबा बै इमारजेन्सि रेसपन्स सिस्टेमखौ सामलायनो थाखाय बबे डिपार्टमेन्टना बेखौ सामलायनो आखायाव लादों? मेडिकेल ना पुलिस ना फरेस्ट? बेखौ पुलिस डिपार्टमेन्टआनो सामलायनो थाखाय आखायाव लादों। दा बे एपखौ आसाम पुलिस इमारजेन्सि मेनेजमेन्ट सिस्टेमा बेखौ नायगोन एबा मनिटर खालामगोन। आरो बिनि कन्ट्रल रुमा जाहैदों कन्ट्रल रुम आसाम पुलिस एकाडेमि कमप्लेक्स देबोरगावआवहाय। दायो बे एपनि गेजेरजों जोङो माबायदियै कन्टेक्ट खालामनो हागोन? बेवहाय भइस कल थागोन, SMS थागोन, पेनिक सिगनेल थागोन। जेब्ला जोङो एपखौ खुलियो अब्लासो मिथिगोन। आरो पेनिक सिगनेला मा बुस्थु? बे वेब रिकुवेस्ट थागोन, इमेल थागोन आरो बायदि रोखोमै जोङो कन्टेक्ट खालामनो हागोन। मोनसे एपआवनो गोबांथार डिपार्टमेन्टखौ। बेनिखायनो बे एपआ जोबोद गोनांथार जोंनि जिउआवहाय। जेनेबा माबा मोनसे जाथाय जाबाय, जेब्ला जोङो बे एपखौ खेवनानै जोङो कन्टेक्ट खालामगोन। कन्टेक्ट खालामोबा बे एपनि थ्रुयै जोङो कन्ट्रल रुमावहाय सिदायै कन्टेक्ट जागोन। अब्ला कन्ट्रल रुमावहाय गोबां मानसि जिरायगोन आरो कल सेन्टारफोर बायदि बेवहाय मानसिफोर थागोन। बिथांमोना बिनिफ्राय नोंथांखौ फिन खेबसेबाव कन्टेक्ट खालामनो हागौ। नङाबा लकेशनखौ नायनानै बिथांमोना मा जाथाय जादों आरो बबे डिपार्टमेन्टखौ कन्टेक्ट खालामनांगौ, पुलिस डिपार्टमेन्टखौ कन्टेक्ट खालामनांगौ ना फायार ब्रिगेड ना डिजास्टार मेनेजमेन्ट ना फरेस्ट डिपार्टमेन्टखौ, बिथांमोना कन्टेक्ट खालामगोन। बे एपनि थ्रुयै नोंथांखौ आरो मिथिनो होगोन आरो कुइक दसेनो एक्सन लागोन। नङाबा मा जायो, जोंनिया पुलिसफ्रा जाथाया जाखांनायनि उनावसो पुलिसा फैयो बा डक्टर फैयो। बेबायदि जानाय नङा। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। जुदि नायनानै मोजां मोनोब्ला बे भिडिअखौ लाइक खालामना हो आरो माबायदि भिडिअ नांगौ नोंथांमोना गाहायावहाय कमेन्ट खालामनानै हो। गोजोन्थों।